बरायनायखौ नाजावनायनि थाखाय सारनिसिम बे समाव साबायखर थाबाय। दानो जोंनि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रि खरेन्द्र बसुमतारी सारखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै खावलायबाय। सारनिसिम साबायखर थाबाय। दानो बे समाव जोंनियाव दंफैबावो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानिजाथाव लेङाइ आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारी सारखौबो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। सारनिसिम बे समाव रोजा रोजा साबायखर थाबाय। दानो बे समाव जोङो गोबाव खालामालासिया दिनैनि जि दानो बे समाव जोङो लेट जागासिनो, बेखायनो दिनैनि जि सुबुं सांग्रांथि रेलि बेखौहाय बेखेवनानै होनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' सारखौ गावनि मेहेरगोनां बिबुंथिजों दिनैनि रेलिखौ बेखेवनो खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनैनिफ्राय सुबुं सांग्रांथि रेलि एबा बाइक रेलि जोङो मोनसे हाबाफारि लादों आरो बे गिदिरथार आरो मोनसे महत थांखिखौ लानानै जागायनाय जि हाबाफारि बे रौमारिनि गेवलां फोथाराव बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी, लोगोसेनो एबसुनि बेयाव सफैनो हानाय जोंनि नेहाथारिफोर, जोंनि सुबुं फोनांजाब नेहाथारि, गुबुन गुबुन जोंनि सेक्सनेल नेहाथारिफोर, चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु मसाहारि, गाहाय नेहाथारि दिलीप बसुमतारी आरो आथिखालाव गाहाय नेहाथारिनि बिबानखौ सामलायबाय थानाय रेडियान नार्जारी आरो लोगोसे बेयाव चिरां जिल्लानि गोबां जोंनि दैदेनगिरि बिबानगिरि नोंथांमोन, बे रौमारि ओनसोलनि आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बारग' MCLA निर्मल कुमार ब्रह्म आदा बिथां, गामिनि बैसोगोरा सिबिजाथाव मानगोनां आइ आफा नोंथांमोन, चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासै दख'राफोरनिफ्राय सफैनो हानाय दख'रा आफादनि बिबानगिरि मावथिजों लोगोसे आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो जोंनि बाइक रेलियाव हान्जा सुरनो फैनाय गोख्रों मावथि हान्जा मावथि लोगो नोंथांमोन, आं गिबियावनो साफ्रोमखौबो बे समाव आफादारि आरो दिनैनि बे बाइक हान्जा सुरनाय बा सुबुं सांग्रांथि रेलिनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरदों। आमार মাজত उपस्थित হোৱা আৰু আমাৰ এই যে সজাগতা যে অভিযান এইটো প্ৰচাৰ কৰিবলৈ আহা আমাৰ চিৰাং জিলাৰ অধীনত থকা বা আমাৰ বঙাইগাঁও আৰু কাজলগাঁও ইয়াত থকা সন্মানীয় আমাৰ সাংবাদিক বন্ধুসকল, जोंनि बर' पर्टेलनि मिडिया पार्सनफोर, आं गोलाव बाथ्रा बुंनाय नङा। गुबै बाथ्राया जाहैबाय जों बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो 55 बोसोर जाबाय एबसुनि बैसोआ, आरो 55 बोसोआव एबसुआ मा मावबोदों मा मावबोआखै जों बयबो मिथिगौ। जोनोम जानाय समावनो उदायासल दाबिखौ लानानै PTCA-खौ मदद होबोदों। जुदि गोजोन सुनि बारा बारलांथों आफा अ बंग'साइ, संसाराव गोजोन सुनि बारा बारलांथों आफा अ बंग'साइ, अ बंग'साइ। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों। Absu long live, long live, long live. Absu long live, long live, long live. Dularaj बर' फरायसा आफाद थांनानै थाथों। दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों। जौ जुवानिफ्राय गोजानाव था, जौ जुवानिफ्राय गोजानाव था। जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, जय बर' हारिनि। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे
निसान आरो लोगोसे ड्रेस गाननानै हान्जा सुबुं बायदि सालायनानै आरो बर' गामियाव हाबनानै बर'नि माखासे थामोन्था आरो जोंनि जेंना समाजारि जेंना लोगोसे सोलोंथाइ बेखौ लानानै सावरायनाय हाबाफारि लागोन गामि लोगोसे